बेलायखायनो बुंखोसां जरानि बागै बिसोर चिनि मिडियायावनो हामबाय मारो एमनेथ' दुखजनक मियानि सिमी चिनि मिया सारिगो जीवनी सिमी न रूप रूप वातै कठोरताय नबा हाइमानि बागै चिनि पश्चिम चांदपुर बिसिनी नियाखायबा हाजामारा आर्मी ब्लकनि बिसिङाव क्लाइजाकमो बिसिङाव अरो गोबांमा गामि दङ आउन बिसिङाव खाम्पार बरगासिया वाबुसा राधाकृष्ण कुटना यांगो एकदम तिसा मुंक्लुति ख्लायै यांगोनि तमाकारि दयथला आयंति ख्लाय गोबांमा खतिखा गा आबोनि बिसिङाव जत्तनसे खतिग्रस्त अंखा खाम्पार बरगासिया वाबुसा ताई तामने दुब्राय मधुदास तमाकारि ने एकाउंट गाबो मियानि सिमिनो जखन खाना खाना आं फाइपेखा डीएम बाय जुगाजुग खालायखा डीएम कक सालायखा चिनि मन्त्रि कक सागासिनो बिसुकेतु गाबोन लगे लगे भिडिअ बाय कक सालायखा भिडिअ कैसे सेमिनार दङ खुब नरजतन सेमिनार सुप्रीम कोर्ट जे बिसि इलेक्शन जुननि 26 तारिखआव पाइना नांगौ गाबोन बागैना एत निये डिलिमिटेशन जे वार्ड डिलिमिटेशननि मिटिंनि बागै बत दय सकलिया गाहायपानो ब खरकसा डीसीएम न डीएम सामन परे एसडीएम ने परे डीएम डीसीएम न दायित्व रेखा गामिया सारिगो बर गुरिखा गाताबुक जेहेतु म चंमारिनि कैसा आइन खाजाक दङ बरक बाय कथालाय सिम फाइमिया जों सुदु दागि मानो किन्तु बरक बाय कथालाय एकलगे जों जइन खाय जों नायमेनिया गाना आबोनि कारणे आं जों सकया पानो भिडिअ साहेब निया फाइका गाय जों फुङाव जखन दिबर सामान लगे लगे चिनि आरनि तहसिलदार पितर देव बर्मानो दायित्व जाखा पुरा एलाकानो सार्वे खायनानै एवं चिनि जत बिसिनि जे इनचार्ज आरपीएम बा बीएस सेक्रेटारि बा निनि ओ पंचायत एक्जिक्यूटिव अफिसार बरनो दायित्व जाखा बर जत पाराव थांगै ब जत नुखुङाव थांगै फटो ताई आरो बिनि आधार कार्ड रेशन कार्ड इनके ताई बनि ओ जे तामने बनो बैंक अकाउंट आवनो जेरक्स खाय जमा रेबाय दिनै मियान डिटेल्स जाखा गां ताबु फुङाव थांगा yang पिसा मुक्रुइ yang आनि पारा गाने गिनि बगुरि नायखा खुब कंबायखा इनकाय तबो अरो ताबु मिया तां बरखायजा फायखा इनकाय ताबु खाम पारो तंगो इनकाय भिडिअ बायते जुगाजुग खायबनाय दिनै नेव चानानि नोंगानि बेपारो बरक मिया दायित्व नाजाक बरग्रनाय दिनै बरकनि सारि जरा चानानि बागै आं ताबु कक सालायनाय खाना जरा जेबाबे होक बरनि लाम साम जे 3 पामानि ओ 3 रक बाहाय तामखाय डीएम निर्देश गाबताव खबर मानायखा